खुलुमबाय दिनैनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय फिन खेबसे बराय हरनाय थाबाय थ' थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै मोनथिबाय जानांगौ थेवबो थाम्बनेल टाइटेल नायनाय आरो भिडिअ नायनायनि एसे मजाया एसे आलादा जायो थ' भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आं आसा खालामो थ' माने बे भिडिअआ जाहैबाय YBY खौ लानानै आरोना दा जेब्ला YBY सोलिदोंमोन बापरे मास मोनसे मोननैनि सिगांनिफ्रायनो ओरैबायदि लोगोफोरा माने बेबो माने लिंक हरै एकदम परेशान माने डाटाखौनो अन खालामस्लाबनो हाया माने प्लुं वाट्सएपआव बाप बेबो हरो माने एकदम माने मा बुंबावनो आरो बेबो बुङो आंनियाव हाब बेबो बुङो आंनियाव हाब आंथ' जोंनि सेन्टार मानि थांनो हालामोन आङो मिथिबायना बेबो बुङो आंनियाव हाब सोरबाथ' साहा लोंहोलायोमोन आंखौ आंनियाव हाबदोलै सोरबा 500 बारा होगोन सोरबा आंनियाव हाबबा आं 1000 होगोन नै बिदि बुंग्रामोन आरो वाट्सएप स्टेटासखौलाय मा नायनो बाप नैलै आमुगा नै बाइक मोनबायनो आमुगा नै मबाइल मोनबायनो आमुगा नै YBY नि फैसाजों माबा स्कुटि लायबायनो बाप दा बुंसै आरोना आयौ सरि जाय फार्स्टआव हाबनाय बिसोरो हादों मोनदोंबो खोमा खिन्थु आंथ' मेगनजों नुहैयाखै नालाय थ' भिडिअआवथ' आरो अनेक खालामनो हायो नङा होमबा थ' जिखियानो जादोला ओमफ्राय मिटिंबो जानाय नुदोंमोन आं माने माबाफोराव भिडिअफोरावहा माबा मबाइल राननाय माबा बाइक राननाय बिदिहाय थ' माने बे मोनसे ओरैबायदि बे गेमनि फारसे बुंनोसै आं बे माने वान टाइम दसेल'सो बियो मिथिबायना बिदि आरोना थ' आं बांद्राय गोलाव बुंनो सानला माने आंनि फारसेनो आं बांसिन बुंनोसै आरोना माने जिथु दाथ' जेनेबा आंथ' हाबासै नालाय दा लोगोफ्रा बै समावहा माने रागा जोंलायलायबायमोन आरोना आंनियाव हाबासै आमुक हाबासै हेन टेन थाबासै होननानै आं खिथिलायबायब्रा आङो नै रावनियावबो हाबाखै नायनानै बिदि सिस्टेम सोरबाथ' फैसा होथ'लायनो नागिरनाय आंनो नै 6000 आं होनोसै हाबदो नांगौबा उनाव हो बिदि टाइपनि आरो खोथाया ओमफ्राय आं बुंबाय दा नांथ'वालै आंनाव दा फैसा गैया होननानै बिदि बुंबाय आरो आंना ओमफ्राय दाथ' थाङै नै गैलानो बेनानो जाबाय नामा माथो उइद्र'आनो जालानो आरो खोनानो मोन्दों नुनोबो मोन्दों आङो कि उइद्र' जानोब्ला माने उइद्र' खालामनोब्ला 6000 माने KYC होनांगौनो बिदि टाइपनि फैसायाथ' अलरेडि दंखायो बिनिफ्रायबोथ' दाननो हायोमोन ना बिसोरो ओमफ्राय आरो एक्सट्रा मानो सोबावनांगौ जाहैयो बिदि आरोना बेफोर मोनसे पलिसि एकदम माने फ्रड लुटिनाय अके बिदि आरोना दा बेसेबां लाख कौटि लुटिलांखो अ माय गड जागे मैया दाखालि हाबनाय गोदान हाबनायफोराथ' बेसोरा थाइसेबो मोनासै खोमा 6000 ज्राव सोरबा बोरमा फाननानै सोरबा दाउ फाननानै सोरबा माबा मोनसे बायनो होननानै जमा खालामनाय 6000 बा 6000 नि बाराबो बिदि आरोना हैबाय बा रिसार्च खालामबाय दा नै थाइसेबो मोनासै दा बेफोरबायदि मानसिया मारै जागोन सिगाङाव जायफोरा हाबदोंमोन माने बिसोरथ' मोनबाय जानांगौ मोनबायानो खोमा ओमफ्राय जायफोरा मैया दाखालिसो हाबदोंमोन बिथांमोनाथ' गैया थाइसेबो मोनासै जाय मैया दाखालिसो हाबनानै माने फैसा उइद्र' खालामनो हायासै बिथांमोना मा खालामदो एखेबारे एप्सखौ आनइनस्टल खालामदो अके KYC बो हरनो दरखार गैया आरो बे फैसाखौ माने दान हरबाय होननानै सानना लादो मोनफिनखाला बे फैसाखौ मोनफिनखाला सिगाङावबो बिदिनो गेम फैदोंमोन बिदिनो जालांदों माने थाङै मा खालामखो माबा KYC नांगौनो माबा आमुक रिसार्च खालामनांगौनो नै बिदि खालामनो माने सोरबा खालामदोंबो बेयावहा क'क्राझार साइडनि आंनि लोगो सानैसो खालामदों आं नाम मेनसन खालामला ओमफ्राय मोनफिनासै बिसोर फैसाखौ अके दा थिग नै बेबो दाबो नै बिदि आरोना आरो माबा YBYल' नङा दै आरो मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा बिराद बिदि माने अनलाइन गेम दंबावो दै नांगौबा बेखौ सोरबाफोर सोयोब्ला सोनाङा आं डाइरेक्ट बुंखाबाय सोरबाफोर हरोब्लाबो सोनाङा बिदि आरो बांद्राय लब खालामनाङा खामानि माव नगद रां खामाय बिन्दास जा लों था एकदम गिदिर सिमांखौ नुहुरनाङा जे आं एकदम बेनिफ्राय 1 लाख खामायगोन 2 लाख खामायगोन 50,000 खामायगोन सिबाय सोरबाथ' फैसा जमा खालामदोंमोन सोरबा आइफन बायनो सोरबा स्कुटि बायनो सोरबा बाइक बायनो सोरबा कार बायनो नङा होमबा दा बोरो माखासे आंनि लोगोफोराबो दङ दाबो आंनि स्क्रिनशट हरदों बा सोरबाथ' 1 लाखनि गोजौआव दङ फैसाफोरा स्कुटि बायनो दोननाय सोरबा बाइक बायनो दोननाय गैला सिमानो जालांबाय बिदि आरोना थ' जिखियानो जादोला गाइस आं बेखौल' बुंनो सानो दा YBY नि एप्सखौ आनइनस्टल खालामदो बेयावहा खामानि गैला बियो आरो बेलेग माने एप्स दंबावो नालाय बेलेग एप्सफोरावबो बिदिनो जुदि फैसा लगायदोंब्ला अननानै बेफोरखौबो माने थाब बख'नानै गैला बेखौ साइड खालामदो
बिदि आरोना थ' बेनोसै रायजोफोर माथो बुंबावनो आंनि फारसेथ' बुंखाबायानोसै आङो दा आंनि लोगोफोरा जाय सोनो नागिरदोंमोन बिथांमोना जुदि भिडिअखौ नायोब्ला मा बुङोसै आरोना दाहाय सेन्टाराव लोगो मोनब्ला आंखौ माने साहा कापसे लोंहोबावदो ना मा बुङो बिदि आरोना दा बिदिब्ला रायजोफोर थेंक इउ फर वाचिं टेक केयार बाय बाय फैसा उइद्र' जाला दे डाइरेक्ट बुंखाबाय आङो